पूरा प्रिपेरेसन खालामबाय दङ प्रिपेरेसन अलमोस्ट कमप्लिट अलरेडि 79 स्टुडेन्टा एडमिसन लाबाय आरो 10-15टा बाकी दङ बेबो এই সপ্তাহত कमप्लिट जागोन बेसे फेकाल्टी दङ साफिसियेन्ट दङ फेकाल्टी आरो स्टुडेन्टनि थानाय लोंनाय सब बेबस्था जों खालामदों हस्टेलाबो रेडि दङ सार बे मेडिकेल कलेजावहाय आथिखालाव गोबाङानो मिथिनो मोना बेमारिफ्राबो दासिमबो मोजाङै एवारनेस मोनाखै मा बिथिङाव सार्भिस होनाय जायो मा बिदियाव सिकित्सा होनाय जायो आरो मा बेसेबां सावगायगोन सार बिकज जोंनि दाबो लेबरेटरि सार्भिस आरो ब्लाड बेंक पूरा डेभेलप जायाखै जों आसा खालामदों उइदिन 2-3 मान्थ्स बे कमप्लिट जागोन थाबाबो जों जेनेरेल सार्जारिनि पूरा अपारेशन सब खालामबाय दङ आरो अलरेडि 49 अपारेशन जोब्बाय दिनै 50तम अपारेशन जागोन दिनै आरो आइ अपारेशनबो खालामबाय दङ जोंनि फेकाल्टिया जेनेरेल सार्जारि गलब्लाडारनि पाथर एपेन्डिक्स हार्निया बेबायदिबो सब अपारेशन बेयाव जाबाय दङ आरो अर्थोपेडिक्सनि हिप जइन्ट रिप्लेसमेन्ट फ्रेक्चार बे ट्रिटमेन्टआ जाबाय दङ पेसेन्टफोरनि बेलायाव माबायदि रेसपन्स मोनगासिनो दङ सार मेडिकेल कलेज हिसाबै बहुत मोजां रेसपन्स मोनदों जोंनि इयाव अपारेशन खालामनानै उनाव पेसेन्टफोरा एथ' सेटिसफाइड दङ बे गोदान पेसेन्ट लाना फैदों